खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ एनटिपिसि सालाकाथिनि बानजायनायाव गार्ल इम्पावारमेन्ट मिशन GEM हाबाफारिया मैया जोबनानै थाङो। मैया सा 40 फरायसाफोरखौ बिदाय होबाय एनटिपिसिआ। सालाकाथि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनि फरायसालिनि सा 40 थाखो 2आव फरायबाय थानाय फरायसुलिफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। नैथि खौराङाव दङ 30 जुलाइनिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानो गोनां दुरान्ड कापनि टिकेटखौ मैया सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बुक माइ श'आव हगारबाय। हाबनानै दाननानै लानो हासिगोन। बुक माइ श' एपखौ नोंथाङा प्ले स्ट'रआव थांनानै डाउनल'ड खालामना टिकेटखौ दाननो हागोन। नोंथांमोना बुक माइ श' लिंकआव हाबनानै टिकेटखौ बुकिं खालामनानै लादो। मख'नो गोनांदि बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरां मेलनि गेजेरजों 30 जुलाइआव क'क्राझार साइ स्टेडियामाव जानो गोनां दुरान्ड कापनि टिकेटखौ बुक माइ श'आव थांनानै अनलाइन बुकिं खालामनानै लानो खावलायदों। थामथि खौराङाव दङ सेल्क' फाउन्डेसनआ शुक्रबारखालि क'क्राझार सहरनि जेडि र'डआव बिटिसि सरकारनि हेफाजाबाव सानखौराङारि गोहोगोनां सलार मबाइल खुसेरनि जुइसारखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरिबा नार्जिहारि बिथाङा बेखेवना होयो। रायखांनो गोनांदि सेल्क' फाउन्डेसनआ बिटिसि सरकारनि नाजानायाव मैया नर्थ इस्टआव गिबि खेब बे सानखौराङारि गोहोगोनां सलार मबाइल खुसेरनि रोसिखौ राननानै होदों। बे हाबाफारियाव सेल्क' फाउन्डेसननि मावथांखि मावख'गिरि उइलियाम लाहारीआबो बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामाव जापानिज एनकेफेलाइटिसजों सासे आइजोआ रुंसारि जादों। थांनाय बृहस्पतिबाराव कामपुराव सासे आइजोआ जापानिज एनकेफेलाइटिसजों जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ आसामनि नगाव जिल्लानि सोनाब खावैबारिनि थागिबि मरमि देबि बरा होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला नगाव मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथांजोआ रुंसारि जादोंमोन। बे एखे जिल्लायावनो सासे 76 बोसोर बैसोनि आइजोआ जापानिज एनकेफेलाइटिसजों रुंसारि जायो। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बरहंगाव बेजोरगावनि थागिबि माधबी बेसबरुवा होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला माधबी बेसबरुवाया थांनाय सप्तासेनिफ्रायनो जिएनआरसिआव फाहामथाय लागासिनो दङमोन। बबेखानि फाहामथाय लाखांनायनि उनाव गावनि न'आव लाबोफिननायनि उनावनो बिथांजोआ गावनि थाग्रा खुलियाव रुंसारि जादोंमोन। गुबुन साथाम जापानिज एनकेफेलाइटिस बेरामिफोरा गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। बाथि खौराङाव दङ जुनियर हौवासा आरो हिन्जावसानि बक्सिं गेलेनाय बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। 44थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं गेलेनाया उदालगुरि जिल्ला बिष्णुराभा भवनाव खुंफुंजासिगोन। उदालगुरि जिल्ला बक्सिं एस'सिएशननि बानजायनायाव 28 जुलाइसिम बक्सिं गेलेनायखौ खुंफुंगोन। बेनिनो आसामनि दाब दाब जायगानिफ्राय गेलेगिरि बिथांमोना सौफैनो हादों आरो बे समाव गेलेनायनि सिगां देहा सावस्रिखौ नायसंग्रोनायनि उनावसो गेलेगिरिया खेलाखौ गेलेगोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर' आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया हाबाफारिखौ बेखेवना होयो आरो बे हाबाफारियाव बाहागो लाबावनो हादों इन्टारनेशनेल बक्सार जमुना बर'आ। द'थि खौराङाव दङ रौतानि थागिबि सुदन सिंहआ खामानि नागिरनो ओंखारलांनानै 8 बोसोरनिफ्राय गोमानानै दं। दुखुथिया न'खरा आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम मदद हांख्रायदों। उदालगुरि जिल्लानि रौतानि सिङाव थानाय बेलाफारा गामिनि जगेन्द्र सिंहनि फिसाज्ला सुदन सिंहआ खामानि नागिरनानै 2016 मायथाइनि 8 नभेम्बराव बेंगालरसिम ओंखारलांदोंमोन। नाथाय न'निफ्राय ओंखारलांनायनि उननिफ्राय दिनैसिम सुदननि जेबो खौरां मोननो हायाखै न'खरनि सुबुंफोरा गोलाव सम नागिरनायनि उनावबो सुदनखौ नागिरनानै मोनैनि उनाव 2016 मायथाइनि 14 नभेम्बराव सुदननि बिसि गौरी सिंहआ रौता पुलिस थानायाव गोमानायनि सायाव फोरमायथि हैनायजों पुलिस थानायाव लिरथि अजद थिसननायनि उनावबो सुदननि जेबो खौरां मोननो हायाखै। सुदन सिंहआ न'खरनि सासेल' आरजिग्रामोन। निखावरि न'खरा दा ओंखाम मोजोमसे जागायनायावबो गोब्राब जादों। बेनिखायनो दुखुथिया न'खरा गोमानानै थानाय सुदनखौ नागिरनानै दिहुननो थाखाय गिबि मन्थ्रिनिसिम खावलायहरो। मैया न'खरनि खाथियाव बिटिआर कच राजबंशी फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि गोदानै सायख'जानाय आफादगिरि नबजित कचआ न'खरनि खौरां लानानै आसामनि गिबि मन्थ्रि आरो आसाम पुलिस बिफाननिसिम नायहरनानै सुदनखौ नागिरनानै दिहुननो थाखाय खावलायहरो। लोगोसे सोरबाफोर सुबुङा सुदन सिंहखौ बहाबा नुसनबायोब्ला 9394706772 फन नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरो।
स्निथि खौराङाव दङ क'क्राझार पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। क'क्राझाराव खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। क'क्राझार सहरनि वार्ड नाम्बार 3 शान्तिनगराव बिखुनजो कल्पना मालिक आरो दीपशिखा मालिकखौ खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि मानब साहाखौ आसाम आरो सोनाब बंग बर्डारनिफ्राय हमनो हायो होनना क'क्राझार जिल्ला पुलिसा मिथिहोदों। भिडिअखौ ससे खोनासंलांदो। 25 জুলাইৰ আৰ্লি মৰ্ণিঙত যোনটো এটা হত্যাকাণ্ড হৈছিলে, দুগৰাকী মহিলাক হত্যা কৰা হৈছিলে শান্তিনগৰ ৱাৰ্ড নম্বৰ 3 অফ কোকৰাঝাৰ টাউন। তাত যোনজন আমাৰ ওৱান একিউজ আছিলে, প্ৰাইম একিউজ মানৱ সাহা উৰ্ফে মিথুন, তেওঁক আমি আজি বেংগল আৰু আছামৰ সীমান্তৱৰ্তী এৰিয়াৰ পৰা এপ্ৰিহেণ্ড কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ। আৰু এইটো কেছ ৰেফাৰেঞ্চ আছিলে কোকৰাঝাৰ PS কেছ নম্বৰ 162/24 আণ্ডাৰ ছেকশ্যন 329 ব্ৰেকেট 4/103 অফ BNS। তেওঁ প্ৰাইম একিউজ বুলি আমি পাইছিলোঁ আৰু আমাৰ অলৰেডি মাৰ্ডাৰ ৱেপনখিনি ৰিকভাৰ হৈছে আৰু ফাৰ্ডাৰ তেওঁৰ যিখিনি ব্লাড ষ্টেইন ক্লথ আছে বা আদাৰ যিখিনি এভিডেঞ্চেছ আমাৰ ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে সহায় হ'ব পাৰে সেইখিনি আমি ফাৰ্ডাৰ চিজ কৰিম আৰু আমি ফাৰ্ডাৰ ইনভেষ্টিগেশ্যন কমপ্লিট কৰিম। হত্যাকাৰীয়ে ছাৰ হত্যাৰ কথা স্বীকাৰ কৰিছেনে? হয়, তেওঁ স্বীকাৰ কৰিছে। গোটেইখিনি প্লেন হয়। তেওঁ অলৰেডি আমি প্লেনিং কৰা পাৰ্টটো আমি 2-3জনৰ ষ্টেটমেণ্ট আমি অলৰেডি 164 কৰিছোঁ, মানে আমাৰ মেজিষ্ট্ৰেটৰ আগত কৰাইছোঁ। য'ত তেওঁ প্লেনিং পাৰ্টটো কৈছিলে যে মই মাৰিম বুলি কৈ চাকু কিনা বা এইখিনি গোটেইখিনি আমি পাইছোঁ। ছাৰ মাতৃ কন্যাক কিয় হত্যা কৰিলে? আমি যিটো পাইছোঁ যে তেওঁৰ মেইনলি পাৰিবাৰিক কাজিয়া আছিলে আৰু তেওঁৰ যিহেতু সন্তান আৰু এগৰাকী ছোৱালী আছিলে, তেওঁলোকক মাকৰ লগত তেওঁলোকে নিজৰ মাতৃঘৰত আছিলেহি ৱাইফে। তেওঁলোকৰ লগত এনেকৈ ধৰি লওক কিছুমান কমিউনিকেশ্যন হোৱা নাছিলে, এনেকৈ লিজ কৰি পিনি এইটো ঘটনাটো হৈছে বুলি আমি ভাবিছোঁ। তেখেতৰ পত্নীকো হত্যা কৰাৰ কিবা হয়, এইটো ইণ্টেনশ্যন আছিলে, যোনটো আমি গম পাইছোঁ। তেওঁ আগতে যাক যাক প্ৰকাশ কৰিছে প্লেনিংটো, সেইটো তেওঁলোকে মানে তেওঁক এক্সপ্ৰেছ কৰিছিলে কথাখিনি। আৰু কোনোবা ইনভলভমেণ্ট আছে নেকি? এতিয়ালৈকে এনেকৈ পোৱা নাই। আমি তেওঁ নিজে ছিংগল হেণ্ডেডলি গোটেইখিনি কৰিছে বুলি আমাৰ এতিয়ালৈকে ইনভেষ্টিগেশ্যনত ওলাইছে।